खुलुमबाय जतनो पुइलानो चिनि हा हदानि ताखुकनि अक्रा सोंनो ते दिनैनि जे प्रोग्रामाव जत फाइमानजा फाइनाय चिनि हा हदानि एडभाइजार याके चिनि जरा केशियार चीफ ऑर्गेनाइजिंग सेक्रेटारी चिनि yang ani देवराव तंगु चिनि जमिता हा हदानि जीएस जनरल सेक्रेटारी ते चिनि चीफ ऑर्गेनाइजिंग सेक्रेटारी रामकुमार जमातिया ते चिनि जत दिनैनि जे प्रोग्राम याके इनॉग्रेशन बा उद्बोधन फाइमानजा फाइनाय रनो आं दिनै बाबागुरिया पेट्रोलियम एजेंसीनि एसे ओनार हिसाबै आं जतनो बुसकांनि थिनांनि दिनैनि सिमि थिनांनि तैबो जों स्पेशली चिनि 12 ताकाजला जंगपुर जिल्ला कन्स्टिट्युएन्सी गो जों तैबो बाहाके डेभलप खालायमोन बा अ हामारिनि याप्रि लायनायनि जे आगब थानिगो जत खागसों लुकुरक ते ताखु बुखुरक नरगनाबो कायसा ते कैसा चुबाचु ते कम्युनिकेशन बिसिंथिनो आगब लायबायानो आनि कयमुं तंनाय आबोनो जे चिनि गाना गिने जत आसपास जत तंनाय रक चिनि आपदे बिपदे जतनि सहयोगिता बायनो जों कायसा ते कैसानि को कम्युनिकेशन बायनो कुसु कालायजानाय स्पेशली जों थाइथिंगु साका चिनि जे जेमाइमानि खेतो जों बनो बालखानो 2022 रंनिसिमि जों चेंलेमानि 21-22 रंनिसिमि ओंखाय कंपानी सामुंथ हठाते कायसा yang पाइफानो हाय गोबांमोन निने नो एनओसी रक नांगो गोबांमोन डिपार्टमेन्ट निने डीएम निंथों निने पीडब्ल्यू दिंथों निने तम हनाय पॉल्यूशन निंथों फायर सर्विस ने आबो हायके जों जत कलेक्शन खाय ते जों जत स्पेशली आं तिने ओ जागागो चिनि जमिता हा हदा संनो आं पाइफ्लाया हामबायमारबो बरक निसोबा बुंबायनो तिने असुक जरा ते बरक सोबागैबो थांनाय ते स्पेशली तेबो हामबायमारबो स्पेशली चिनि जे संनो जत जों बरक बाय थामसाके जों तेबो सोबागै बरकनि खुफां नागै बरकनि हामारि नागै ते बो जागाबो वीक पॉइंट तंख नरम पॉइंट तंख थाइथिंगो जे सामोनि जे बिजनेस नि ताबक जे हारमोनि स्पेशली यॉट ग्रुप रंनो बाहाके जों बुसकांगो G20 सकफाय तंगो जों जे कम्युनिकेशन गैप तंमोनि तेबो जों चिनि जमिता हा हदानि खलकजनाय ताबक रमदि चिनि किला हायो खायजाकनाय ते चिनि yang तेलमुरातु चिनि yang अमरपुर कचारो चिनि टेंटुई तुइदु आबो हायरगो चिनि जमिता हा हदानि खायजाकनाय आबो अलरेडी प्रोजेक्ट आनि याफरो सकफायजाक चिनि ताबक ब्रांच मैनेजर आबो काहाम के आनो कागज रहरजाक के आबो हायकेनो स्टेप बाय स्टेप जों हामारिनि खरांगो आगगलायनाय ते स्पेशली पाइथाव आंगासो गोबां छाया तमुनो जतनो किसा साजाकनाय बा जेकुनो एकटा बुल त्रुटिंगै मानो बा आबो हायगो ओ एलकाबासिरकनो सुबा बायथों हायकेनो जों तेबो जों कुसुगो थांगैनाय ते अरो आसुबायथाया आफ्टर 1 year बिसानि परेगो सेन जेंनानि बागै बर आनि डकुमेन्ट अलरेडी तलांगै थांखा ते आबो बुंनाय आबो बिसा चलेमानि परेगो हायफेनो बेलायके चिनि ताबक जे पेट्रोल जे क्राइसिस तंमानि बागै एलकाबासिरकनि चाप ते एलकाबासिरकनि सुबिदा थे जों जस्ट तामहने सिम्पली बाबेनो जों कायसा इनॉग्रेशन खायमा पाइका ना हरमानि वासबाय जत पाइनायनो इनॉग्रेशन खायनाय वानसक तंमोनि हायफेनो सिचुएशन नाहरै नायनाय जतनो टेकेल खायनायनि बागै जतनो मान थुगनायनि बागै